थ' माबोरै दं लोगोफोर नै जाबाय बेदरा हे नै गयो गाहायथिं बिथिं इयाव होनांना लायो आरो बियाव नै दा मोना जानाय जायो ना माला जानाय जायो मिथिया आरो हख्लायनांगौ थेवबो जाय हनै नोमबाजै मोना हरना नोमबाजै मोना ओमफ्राय बेथिंजाय दङ थास' बेदर आदाखौ जायोदां आरो ना फिथंखौ जायोनो सामब्राम बेदराबो लाबोखांबाय सुखांबाय माखांबाय मालाबा हांसोखौ गोदानानै जाना देखायगोन र' हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल तो चलो आज के वीडियो को शुरू करते हैं गरम खादिनि आयौ इखिनियाव गोसोम जोमै बेखिनियावबो है बहुत मिक्स दङ आरो ओमफ्राय बिथिंजाय दिनदों आसार माने जेबो गैया बेयाव निम्बु ओमफ्राय माबाल'सो दङ दै माने दैबो गैया संख्रि दं ओमफ्राय नारें दंल' दङ ओमफ्राय इथिं हांसो मालाबा हांसोखौ गोदानानै जाना देखायगोन र' जाना देखायनाय भिडिअ लाबोआ मालाबा जानायनिबो भिडिअ लाबोगोन र' ओमफ्राय इथिं नै माथामल'सो आरो जोंहा हांसो गैया ओमफ्राय दाउफोराबा दोङो बहुद दोङो नेव माथाम ओमफ्राय मासे दंबावनो आरो माबा जोबना दोनदों माहा जोबना दोनदों हा मा खुसुस्राय नामा बेलाय ओमफ्राय बेथिंजाय नै आपेलानो जि बोरैबा थुमसां थुंसिं नै बेफोराव माबागोन जासो नायलाय आयौ हा जा गोदैनो आरो गोदैयाबा खिन्थु सानिफोराव बेसे माबा नङा आरो बेथिंजाय लाबाय फानलु मैगं संनो थाखाय ना लरहाखौ अन खालामना हरनोसै लरहाखौसो होननायमोन दा आङो गेसखौ अन खालामना लाबाय स्टभखौबो खामबाय दैखौ गुदुं जाहोनोसै दै दोङो नै बिथिंजाय हागासिनो नै सामब्राम हागासिनो बेदराबो लाबोखांबाय सुखांबाय माखांबाय गरमानो बिराद गरम दिनै ना अभार गरम जादों रे एकेदिनलाय बेसे गरम गैलामोन माथो बेकेदिन मानो एसेबां गरम जादों बेदरखौ माने लाबोगोन लाबोआ जानासो लाबोदों आरो आङो मोनफैलायबायमोन नय ससेयालागै मोनफैबायमोन ओमफ्राय उनाव थांफिननानैसो लायदों आङो मोजां हाना लाबाय नै सामब्रामखौ नायलाय थाव हरना लानोसैलाय थाव बास जाबाय थावलाय माने थावखौ माबा खालामथारा आरो ना कमप्रमाइज खालामा माने जाखागोन आरो हेभि गरम जाबाय दायो हरना होनसै सामब्राम हरना होबाय आखाइफोराव बेरजासिगोन दायो नै आयौ मबाइलनि केमेरायावसो नायै एरदों आङो खामाखै बिदि जानांगौ बिदि देरहोनांगौ मिथियाबा नोंनियावथ' नांफैयाना दै माहाय थांफादों आयो थगायाखैब्रा दायो दै माहाय थांदों एसे थांदों
खोबना होबा बे हांसो मासेया देन्जार हामा थांबाय इथिं दाउ बिमा मासे दोङो बिथिं बिखौ हैसोबाय थायो आरो बेखौनो जाग्रोगोन खिन्थु बेनो बिदै दैबाय थायो ए दाबो दैबाय थादोंनो नङाबाथ' खलायसिगौमोन बेखौ बै थास'खौ बिलाइखौ जाया बिलाइखौ जायोना ओइ मादाखौ जायोदां आरो ना फिथंखौ जायोनो माबायसा जायोथाय आंथ' मिथियालै अमा बेदरजों गोथाव जायोनो आरो आंथ' जास्रायाखै खनसेबो जानाय नायाखै आं जानाय नायाखैलै दै गुसु सोलायगासिनो बेहा बरफ जाना थानायखौ बे मोनसे जि गिदिर ना बियो ओमफ्राय एसे फिसासा जे दे दावदै दैसे हमनानै बिथिं थालाय देलाय नाहररा इथिं नाहर दे इथिं नाहर खामानिनि थाखाय थांनायमोन आरो ना हा गोदानाव ओमफ्राय आरो भिडिअ लानानै साननायमोन आरो खिन्थु हायासै जाय हनै नोमबाजै मोना हरना नोमबाजै मोना नोमबाजैया संख्रि हरनो नामायदों ओमफ्राय बेथिंजाय दङ थास' बेदर नाखाय दे हरदो फानलु सानलु हरना होबाय दायो दा मोना जानाय जायो ना माला जानाय जायो मिथिया आरो हख्लायनांगौ थेवबो बरिया संख्रि फानलु होनानै बरिया जानोसै जि गरमनि सिगांथिंनिखौ मोजां नुयोना खिबुनथिंनि भिउखौ मोजां नुयो जोंहानिखौ कमेन्टआव उनहरबानो जाबाय हरना होदो हालदै हरबाय बियो ओमफ्राय आं सुना लानोसै आरो बिखौ हाना हरखादोनो बे आरो बेयाव जागोन ना जायाथाय मोजां जागोन ना जायाथाय बे माला नङा सेखावनग्रासो मोजां जागोन ना जाया बेयो बिदि खामि आखाइखौ बेखौ इ खन्द'खौ गाहायथिं बिथिं इयाव होनांना लायो आरो बेयाव नै बे मोनसे ओमफ्राय बे नङा बे बेलेगसो इबो बेयावनो लरहाफोरावनो इयो थावसो बेरनाय ओमफ्राय थाव बेरनायखौ आं ओरै बुलानाय ओमफ्राय इसे ओरै गोलाव जालांबाय बेलाथि हरना होबाय दायो दसे खोबना होनोसै ओमफ्राय इनि उनाव दै हरनोसै इनि उनाव मोननोसै मोनसिगोन उनाव जानोसै गयो हयल'बानी ना हयल'बाना चलो अभी मिलते हैं नेक्स्ट एपिसोड में तो माबोरै दं लोगोफोर नै जाबाय बेदरा नै रुमखौ बेलेग नुदों दिनै मिथिया स' थेंक इउ दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय टाटा बाय बाय